संख्रि होलायनानै जादों आयै दे गबसो दे ओइ दे गबसो गब नै गबसो दे लोगोफोर जोंहा माबा दे गोथाव जासाय गबसोना जाजोबसाय गबसो दे दे एबारसो जानो बे ब्लग सोजायो एबार गब सोजोबनांगौ दे गब सोजोब दे आमफ्राय बिदिनो जाजोबा हायासै जादु थैजादु होनबा ओइ आयौ जायो दस्रा लोगोफोर बुंग्रा गजबलायबाय लोगोफोर लागाव होख्लाय हो लागाव हो बाबु जानाया लागाव जाना हो नोरजिराफोर नै लोगोफोर जोंहा फांसनाव थांनो नागिरदों फांसनाव थाङाखै रदै फांसनाव बिदि दे थाइथां बेवहाय आं बाबायसो बाननो मालायखौ होजोबबाय नालाय माननाय थिननाय गैया ओरै खिथोखो